आं नों बाय वालाया थांया सोलाया थांया नों बुरिनसो बुजिखाय सादि ताम प्रब्लेम सादि नों तो अनेक टाइम को खामर हासाल जा दाबो ताम प्रब्लेम नों बनो तो चार खायगाबो साइखना जानो गामके नों बाय वालाया थांया सोलाया थांया नों आनिबो साना दानो आनिबो साइनो तांगै नों गाहामखाय को खाना दा नों आनिबो साइनो तांगै नको तबो जंताबो के बनो के बो खावि तनिया दो अरे सिना नों तांगै के बनो के को खाना दा ताबो आंबा अरे सादि जखन आनो कल खाजा सादि नों जखन आनो कल खाके नाबले अरे सादि के गाहामाखाय को सादि ताम नों आसा आमतिके आसा शब्द हानि तारिख नों ताबो ताम नाय नों नि जिकुनु प्रॉब्लेम को सादि आनि प्रॉब्लेम अनेक प्रॉब्लेम जा सादि नि ताम प्रॉब्लेम नि प्रॉब्लेम सल्व दानखा ताबो सल्व नेटवर्क मा जागा थानि नों मा गाहामाखाय को खाना नेटवर्क मा जागा थानि गाहामाय को खाना एरपर गाहामाय को सादि हेलो सादि ताबो ए सादि नों सादि ताम सादि आं खालामनो सानायबो नों साइमा दङ जों रिलेसन दङ हे अंकित नों तामे नि कक सारिदो अरे नों के वान सुगे दिबा नों गे तांनि बनिबो साइबा बनिबो साइ तांनि कक सारिदो ओ सिन्दा जे सिन्दा आं खाइनो थावो बिहे जोंमा ए सिन्दा बनिबो साइनो सेखै कक सानाका थिके सारिनो नों मा वाला थांगा थांगा जों बुरै मेंटेन खाने कक सानाना का थिके सारिन साजाना शब्द थिके सालायनो वाला या गारै जे कोन प्रॉब्लेम सल्व कर जमाना माया आबो नायलायनो सारे ताम सारे ओ बरा बरा आनसे नना अरे सिन्दा नों कयजना बरनो सिपा थांगाने ओइ बिहा जुमा सुकला रानी नों बाबा दंना हेमा बा दंनो ओइ मेरी नों थाबे खया मेरी कोन नों कक सालनो ओ मेरी नों सलारक खया जाखा ओ मेरी ओ सिन्दा आनो नों खानाया सुकला रानी सिन्दा मेरी खयजंनाय मा मेरी सिन्दा गैया बनिबो साइ आंनो दंना सिन्दा अमनि बिहेवियर नों बांगा को खाना सुनाखै नों हामा को खादिगा नों जानो नों आरो नाथ नखुरे नाथ नों को खाजावनो अरे सादि सादि तु यार तो नों दाबि निउ हागि नों को खाना नों मा जानो नों बिहेवियर ओ सिन्दा नों ओ हाइ रिएक्शन खायो नों जेमन एमन हाइ रिएक्शन खायो निनि साबो डाबल अवन सिटे रिएक्शन करा नखरन सादिबान नो फाया ओ सिन्दा फाया साइ दङ न ना नों आं रेस्पेक्ट सा दङ जों खालायनायखौ बोरै गाहामा को खालायनो नों वासि पुरो बाहायना नों सागा जों बोरै गाहामा को खालायनो ओके द नो प्रॉब्लेम आं नों बाय न एक्सेप्ट खाय आं को सागा गाहामा कि जों ना दाव सागा जे कोन खागोन नों आना सादि बिदा नों आरो सिना जुता नों साबा आं या नों सायाबो याबो नों आनो कोन साना नागे द सिनाल मा होनो सिनाल मा होनो द आबै ताजले दे सिनाल नों सिनालिया नों तानि बागै नों साइनारां मालाय आं सादो सादे नों से सिपाग दं सिनाल से सिपाग दं नों खाया सिपाग मालाय आं ला आरो सिपाग दं मालायानो नों तानि साइड का थना नांगोन नों तानि सिपाग मालाया आरो सिंगल आंबो साइड का थथु आं दसे आं साइड का थमोन नोंलाय बाहाय साइमोन रा सिन्दाल नों साइमेया तो आं नों खंना नांगौ आं तो सिन्दाल तो जेन पारे हयति नों मा आं वाला थांगे केनतो नों कल खाके आं आं कल रिसीव खाके नों गाहामा कम सारा सादिनि बिहेवियर नि शब्द टन हामिया का आं तो हामिया कारनाय सिन्दाल टन हाम कार थाखाय नों हाय अमुक खबरिया आं खाजे माखा आरो बेसाद बुरै नों बेसाद बुरै सिनबो बेसाद बुरै सिनबो सिन्दा नों सिन्दा अमुक खबरिया नों अमुक बिहेवियर कार खांका आं अमुक बिहेवियर काना तांखौ नों टन हामिया कार खांबो कारनाय सिन्दाल नों अमुक खबरिया का नों तिनि बुनि सांगरा यासिरि गाला थामो नि सिपा ऑपरेशन खाबन नों बाtam सं मा यांसा आरो सिन्दा नों ताम सङयो आना बुसानि थागोन निनि बुसारो नों ताम बुसारो या जन बुसा मा खागोन नन ताम हामदो बि दं माया ओ सिन्दा नों ताम बुसारो या ओ सिन्दा नों ताम बुसारो या ना ताम दरगना ना ताम दरगना ने ओ सिन्दा सिन्दा सिरा फालि जानाय मोन दा सिरा फालि सिन्दा प्रुफ दा खुनुङा ना सिन्दा नों दा सिरा फालि जाबाय होरे सिन्दा सौते खालागोन साजमान नों आन सौते सबाय नों सानि माने सिन्दा नों गियान नों फाक्टरनि प्रॉब्लम जों नुक तनाबले नों सागा नि प्रॉब्लम तो खान प्रॉब्लम न नि प्रॉब्लम सिम आन सेम प्रॉब्लम न नों पाखना बुजिनो ना अरे नों वाल ना काजा थाना ना गांके नि प्रॉब्लम तो खालामनाय आनि कक्स खखरे नों सिगांनि खागा तामखौ सानि बिसि नेट दङ आं फुनुगोन हायलासो नों अरा नों दर नटां कक साइदों नों आं सागा जों गाहामाके कक सानागा सानाय नों मा वालायना थांगा सोलायना थांगा नों कल खागिया गा रिसीव खागिया नों दर नामने कक साइदों अरा नों दाबान कक खानाय दे नों दाबान कक खानाय दे नों कक आं अलरेडी खानाय दं नों तानि बागै नों अरा तुन हामनो मा गारे नों साया दा गाहामागा कक सालायनो होनो नों आनि कक दाबो खाना नों आनि कक खाना दा खानायाबो सादे
नों खायदा आं नों दुखु मेथा का जों खालायोनो जों खालायोनो जलि माने बागै आं थ' मा जलिनो मा सिनायनो आंबो जलु आंबो जलु आंखौ नुनो जलिया द आंनो कोन जलिया जेमन बा एमन पजिशन कला खे आंबो अखनानि बेपारि आंबो साक साकनो जलु नों तामनावबो नों बुजियांगो नों शब्द हामेवा गारि बामसै ओंखाय नों दाबो आंखौ खानाय जासादे हा शब्द हामिया के आंनि बोसायनो का नों हाजा सब सब साता बेरबो आं जीवन खादि दबा आं जीवन के सब टोनया हा आं के सब टोन मयो सिन खादि बिन याक दङ हा केबनो केबो कोन सब टोन खानाया आंखौ खानाया नों नोंथाना म सब टोन हाय टोन रखन सब टोन नों दिनै बबनो को टक द कुन्दा सुइदा बनो सब टोन ने आरे नों आंखौ खानाया नों कोन ताम पजिशन बुजियो नों आंखौ खानाया साग्रा दे आंनो नर्मेल खै कक सैथानाय जाबुदो सारे नों अफुसे दाबो दे नों आनि बोसायनो अब हाके साप्ता गलगि आनि बोसाय दंबाय आं बाके दंयंके आनि बोसाय दाबो जुदि आं बाके फिले फायंके ननि नों बुखाबो बस कस दंनो नों मा दंयंके नों आंनो फासमफोरखौ जाका बयस मेसेज बदंके नों तिनि तांनि बयस मेसेज बद नाजा अगनाङै दंसा अ बोसार नों आनि बोसायदो सावा बोसार हनाय नों तांनि आनि बोसायनो बयस रेकर्ड खायसला बुफुरखा नों त उसगा थांनो सिरायने हायो नोर एतो दिन को दा खायताव मसादि अरे खिन्दा डेली आनि बोसाय आं बे कक खायतो डेली आनि बोसाय थाव आनि बे सातर बनम ताम सासादि आनि बोसायथ सावा नों बयस रेकर्ड खायतो जा बोसा 30,000 रां बान्दो खायतोंदि बोसार यो हनाय नों सादो नों बयस रेकर्ड हजा आनि बोसायनि मबाइल आंबो तंगो बर्तमान आनि बोसाय बे गारि वा आसुदा नोंबा देनो कल खायजा हरा निनि ता बोसो तंग हादि फटो बयनि नों साजा आं बर्तमान आसुदा तंगो बिनि बिहि गानावा नों बाइकलाव नों लाखिया दे किछाना हा बोसार हनाय नों बोसाय थावो बले नों तो अर तो जिराय तुना थाखाना नों तंगै खाना दुइ दिन दे नों खाबा नों थावन सामा खानावै के आं हानकि व खासो व थांसना जा अब कका एतो बस तंगो नों थांगो साने नों ता आनि बोसायनि नगत तंग दङ तामथा नों आनि बोसाय साबला नों मिया बोसार हनान थांजाखनै साबला आनि बोसायगे बताबो बाकी बेहे आजाकला जंगो लाखिया बब साबला मेरी बोसाबो और साब सासदि और साबो बोरि बुजि खानाबले आगे खाना फायदे और साबो तुइ दं नबो बुजिखा ओंगे आं खाना फायदे जीवन थुंगिया आं खाना फायदे हामजा गुन दङ आगिनि जेसेबां आंबो हामजा गुन दङ आरे बर फुन दे बर थुंगै दंनाय साबो नों सासदि अर आरे बर फुन दे साबो बर फुन दे थुंगै दंनाय साबो अर नों सानासदि नों फुन दे आं मरं बे वालने नाया आं दं हा साबो कर थुंगै दंनाय साब नों सासदि आरे बर फुन ना बन और बन किसा फुन दे लास्ट वीक आरो जा खनसादि बर फुन दे आं बिनि शब्द खना ना बर फुन या दे दे बे बर फुन दे बर कक सार दे सेटा दखमार बननो दख जाको आंनो थाका आंनो साका बालाय लायो किसा जानो नां थाका नों तामसा बब्बो सारहना साजि नोंनि आंबो मियाबो सारहना थांपो नों फापो रेडी आराम जाता बाबा दानो को पाइबे बुखाना सुलागैबो ताइ आगे ताइ बाहाय ताइ तंलि आगिन हायते तंलासिनानै बाबा बुखाना बुजगै तलां थांबा ना सय अमदनि खेला हा बकासे आंबो नागिन साजा साइड कासे साइड दं दे नै आंबो साजा हमाया गो बफां गा थिबो यानो जल जागै अम सुबाय तो बरक आसो एगो बस तंग तमना आं खै आं आसो सो वाइजने फोरोंगा आं बिनि बुहाङाव बोसाब आंखौ आसनो बस कस्तखौ दंना आसुनै मा जब तंगै थाना बबे ताइ करिखा थै थामो बबे ताइ करिखा बोसा बजेसा खलाते मुंसि बाकी साना हंगाय बिनि बोखाना बाहागियानो बोखानाव सो कस्तरि वइना आंनाव बाहायगले बतलाङै थां आंनि बोसानो सावबो काबै साबो बोनो हा अननो तला थांगो तामो आनोखौ मागा जब थाङैनो हाया दे आव बर थांगा आनरन मर्निं टाइम आं बिखि सवालाय लायखा बर नों तिनि बुनि बोसानि लय मतं मसे सिवंगे नों तांनि वालाय लायसे तिनि तांनि वालाय लै जरावा फेमिलि वा जतन वालायो दो वालाय इंगे आनि बोसायनो फोनो दे खोनादा फाइनि सादे आं आगरतला खोनादा फाइनि सादे खोना फाइनि दे सादे मा थानाय हारि बजि बसाय आं जीवनाव आंआव तो साया थिकै बन जल बुइसाका जोंम तो कोन प्लान करे प्लान करे वालाया बन सुनाय साबो बाय डिसाइड खलै सारा जीवन काटिबै थानानै ब कासे साइड दंथ आंबो ना आगिनो साजाबो ताम सा बोखाबो आं ताइ अंको आबा हेंलिया आगिनो हाके तंलासिना एओ सिनाल बाय तंगै मैया सिनाल बुइबे तंनाय बुइबे जानाय बुइबे खयजागै बिसिना रग फटो रग माननि बसावा ना
बखाय साव नोंसो जबरदस्ती राइतला हांगो हनै हाराम जाता बेनि मुखा जबरदस्ती राइतला मन सावबा न आनि बुसा कुसुनो आं जबरदस्ती सरा खलाति फाय ब सावति थाने नों एडमिशन खा यां एडमिशन खाने नों ती हाइपो बा साव आराम तिनो अच्छा ठीक आसे आं खाना आइथे फायनाय खोना आइथे फायदे बुसानो तै फायनाय बेनि आनि बुसाबो जबा मारनाय आनि बुसानो पोजिशन चेंज नोंखा मातलाम नां साइमान तोंने दा बर यां गेम खुं तुं तों हनै आनि बुसानो आं जबरदस्ती गले जीवन फाना आं तो बया बसी बेदो बिरो हबो तलाङै तनि गरा दे तै को एकदिन तागा जों नगा थांलाने एग्लग हिने बसी थाइ रहो बतिन ताङो भाके बया फिरि हामिया सेबो ब आनो तसे आन बखनो बसलागै तंफाय आनि बो लाइफ दङ आनि बो जीवन दङ बले ना है अबन्ता आं खरस बर नं मायाव तंते ता आं खरो आं ससे एन्जॉय तो दंनै बुरिंके आं खरो प्लक प्लक नं बाय दं दं दंना आं केबो सकले नुबे दं तो अब हायले आं आनि बो साइना पकते पकते पदा बतांगि तेसे ब बेहिया बतसे खर थाङि थुया नांगां बाय लाखिया नगा थामन मास मलाले फुनाय दंगि बला ब सय रिला बन फुन दे बन फुन दे थोय बाय खेन थागल लगलसे थुते के बांबाय बेहिया रिला बन फुन दे आं खाना फाइनदे सारे आं खाना फाइने केन्दो खाना आं बसा तुइ फाइने बसाना आं बिनि बिया फाइदि रहनाय बिनि बसा बर फुरं आंबो साइनिया आनि बो लाइफ दङ बले गायसना आं बुरै बरा आं ताके बसा पुसिनाय बा ब पुसि तंतो परितो नर काम खलाय तंलाय दे आनि बागै वानसुना नांलिया आं थैया तंग थांना तंग अब आनि बो खाना किसा बद्दु खरि कलांका कस्तरि कलांका अब हायने हामै थांनाय नर हामलाय तंलाय दे सालाय तंलाय दे आं आनि बो साना जीवन फाना जब जसे आं बो साना आं तो बिया अदेनाबा आं थानानै साया बसे हिनो आं तापाना बो सानि माया बा आं थाङो बो साना खुसि कलाय तंतो नि नां तन्थाय थाइका अब तान जेना फाइन नामे से बान रखना साया ताय हजना रगो बाना हा अबसे हासाका बेहिया तो तां आं फायो ब खाना ठीक ठीक टाइम तो टाइम ठीक तो बान जवाब रोइ बान पुरा खाला खलाय ब मार हनाय आना आने बुसा आं जुदिन तंनो मसे के बरां पैसा मासा लंनाय आं तो बुरि बरा आं बुसा फुरुङै मागला आं बरा कामै थाइने बा बुरैसो तै आनि बुसा आं तुइ तंनो नगो सिउ आनि बुसा आं बियां हनाय बा बरां मासा लंनाय बाबा दाना मंत्री क्वार्टर नि छताबो हाराम जाता बेहिया अबे मंत्री क्वार्टर बिनि आर सिटागो बिनि मंत्री क्वार्टर बसर नि थुया जाया थाङै थुइ लायके जालायका अ तो बसर थुया जाया मा तो बिनि लय सगै थांदों होने बिनि लय सगै थांदों हिला आं खोना फाइदों खोना आखिन फाइने आं बर'नो इमोशनल हाराम जाता मानसर तो का दुनिया आइ पारा मानसर मा yang an पारा मानसर मान तो का बसाय ओने बुरिना जाखना मखां हासा का खिजि पाया बतैसा ताबा आं नंनि बर' हिंजा जंगेरा अब हाय जला बा को नों सिसि तो नों तानि बबे आसो खखि जाक तंहनि ने आं लाइनो नस्ट खलायबा रिला बन फुन दे आं दा मासलो गो वा मा आनि बुसाना yang थुनानि जानानि आनि बुसाना आं जबरदस्ति तुबो आं आनि बुसाना तुबो आं खाना सोंबायनाय आनि बुसाना आं जबरदस्ति जीवन फान तुबैयाखौ बिनि पावसे आं तै थायो नों तला हांगो फरेना फाये आराम जाता क जीवन चयता फितले जीवन दिन तंगला हाई गले मान खबले लोगो लोगिना कयदिन परे खान मान खनाबले चयताले जीवन फान हासाका काहाम फाइगला आसा पुनंग यांनाय बिनि ताई तंगमालिया ताई साइमालिया नों बायहनि सावै ताई न बथैगा दं थै थाङा दं बहनि न बसु सुराय मेरे खलायो अ ताबो आरो मन्दिर क्वार्टार बिनि आं फाइदों खोना नगो तुइ बरं जुआं लाय आं जलिया जोबा तराय रक दं खनाय रक दं हा आंनि बागै आं जुआं नां जवाला लायो आइया आं वालान्याबो थांलिया सलान्याबो थांलिया आं खाना एकमात्र फाये आं बोसानो तुनरि फायने बानो तामनि छा आं कखनो न मसंगो आनि बोसानो परनेनि बागै बरां चालंनान गसि तांके आं बोसानो आं लगे तै फोरोङै तंनाय ब हायसलाना थै थाङै बा आयं मासिनखौ तामालायसि दं yang ba so thekirika na bukirika kostorika bokana kosta khalairika ayang masinga tamalai situng yak khoi patra robi tarnai phai tong ang khana ke nargi mane je bona khana wa thare riri bona phun de ai baba yang phaile kok sa baje ang to nono job jo situ bo rila bona phun de खोना आखे फाइ दङ आं खोना आखे फाइ सकायनै रेडि बन्द फुन दे हेल'
Hello. Chare. Bono phone di la kisa usrai kok sana po. Khadi bin phono. Khona kin thana yang. Bin phono call khadi. Tangi kok saya ba ready. Ai shi kok manja khang ga ba joto no mang sanai bele ko ba bothra. Ari Yang ready. shi kok khai choli tong tong ge. Ready phone ready. Tam ki saya kok lai bo masima sanai ready. Naigana sabo busano job jesi kalai tu bo sabo tamo kholai jot porman botol no kholai na. Buji khada. Tabu nung bai a. O kok sayang ge. Bin tala no ke rom da ma khamo. Angna ki sasan tan sa. Anu je dukuri ma hendi kor ma hen salta nin din thaine bele na. Nung bo dele santi tong ne ke santi mamang ma tong nin ke wa wan chu bu khawa. Jibona ta wan chu de. Lai thamani kong ne chung shiwa bus kang chung tam man jang na abu ke ba thaimi ya. Ana so thoki man ke nan ke thoki mang lag da ba. Ha? Ready phone ready. Phone ready. Phone ya pare. Phone ready. Phone ready. Ang ani busai. Kok khadi. Phone ready. Ang ani busai ba. Ang khana phungo. Khadi po. Baba kok sana po. Ang khana phungo agor tolo phai chongo. Ani manoi biang phane ani busai bor pone bor be boto setting khlai mar na kendo. Haine phate ya kai thangmangla. Abo sigon bikan ko gya. Buji khada. Bo setting mak lai nai ya kai yogya ba an thane. 사면 그 사면 타는 욕내 버러 게임 타는 게임 이겨라 안 가이 똥 소자기 다로 와제 법에로 똥똥 거라 할때도 뭐 삭삭 뭐 막히네 여기 뭐라 비역이 안 보는 비역이야 아니 뭐 사사이 타나니 앙사이 타나니 뭐 아무 선뜻서 걸라이 소봉을 말이나이 야kai 법 여기 안 타네 그래 번호 폰데 돼 Bini mobile switch khulok dak da. Tu sa fly motor itu no hada mobile fly motor itu no. Ari bono ko thambro bin mobile ba pra fly motor switch khulai to no ba. An mobile ke nai to ba. Haram jada bakhat. An mobile ke nai to ba. No go ni mama so thui ni mala sa borok sim trai sim kala hangge. Saba bo switch saba. O kurta bacha da sa kurta bacha haram bacha. Bo jaga thang bo porman phunu ko mas na sungnai ani bo sa logi tango. Bo thokin na angla buji khada asu thunjane borok ya reda phone de nung logi tangla bono na hala suranya ra yagro mo si fele yango andra gundra kalain angkok khala gena yango Hello. Kok sadi makanera. Ready. Aku kurta baca behia ready. Bo anana ya ke bini lui. Ya salah ke bebi tang tahu kuturi tong mana. Bini lui si sogi mathane bo. Bini lui si sogi mathane bo anana mak rekhe. Ta khadri gen to ang kamu khao. Bono yakha yakai rahade. Bono yakai rahade. Ana sidanta pura ani clear pura khlai paitung ba. Ani clear pura khlai paitung. Ani clear pura khlai paitung. Ani bukhana so cost ro bang mai thoi botabo ro ana bukhana ana thaki abada mantri ko atar tong ba. Abada mantri ko atar tong ba. Ha? Ang an bukhana pogusi tong kha, bukhane pogusi tong kha hasalani hinoi na. To bon orang santi kai tong la sidong hone